हाय लोगोफोर आंनि आर'नाइ एमजे इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आं दिनै नोंथांमोननो खिन्थागोन लोगोफोर दिनै कीबोर्डनि क्लास खिन्थागोन आं लोगोफोर नैबे आसिनि नैबे आगसि आखाइ आगदा आखाइ मोननैजोंबो माबायदि नैबे आसि फिसा फिसा नैबेनि खामानिफोरा माबायदि फार्स्टआव दामजेननायाव आरोना लोगोफोर बेफोरथ' जाया नालाय आसिफ्रा बेफोरखौ आं नोंथांमोननो खिन्थागोन फारि फारि माबायदि दामगोन बे आसिफोरजों आरो मा नाम नोंथांमोना आं दिनै फारि फारि खिन्थागोन लोगोफोर नैबे आगसिजोंनि नैबे आसिफोरनि ओमफ्राय आगदाजोंनि नैबे आसिफोरनि लोगोफोर नोंथांमोना आं फारि फारि खिन्थालांगोन ओरै लोगोफोर नोंथांमोना फारि फारि नायलांबानो लोगोसेनो जायफोरानोखि आंनि चेनेलाव गोदान एबा आंनि भिडिअखौ दिनैसिम नायदों अब्ला नोंथाङा साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो लोगोसेनो घन्टा बाटन बुथुमना होदो अब्ला फैदो लोगोफोर भिडिअखौ आं जागायलांनोसै अब्ला नै लोगोफोर नायदो नोंथांमोना आं दा फारि फारि खिन्थागोन लोगोफोर नैबे आगसि आखाइनिखौ आं खिन्थाग्रोगोन नैबे आगसि आखाइनि आरोना लोगोफोर नैबे आगसि आखाइ बे आगसि आखाइनि लोगोफोर नोंथांमोना आं सिगाङाव खिन्थाखाबाय नैबे 1 नैबेखौसो 1 हमो लोगोफोर नैबेखौ हमा आगसि आखाइजों नैबेखौ 1 नैबे आसि फिसाखौ 1 2 3 4 5 नैबे आगसि आखाइजों बेफोरबायदि आरोना आं सिगाङाव खिन्थाखाबाय थेवबो आं खिन्थाबावबाय आरो 1 2 3 4 5 बे गासिजोंबो दामगोन लोगोफोर बे आसिजों गासिजोंबो दामगोन ओमफ्राय नैबे आगदा आखाइजों नैबेनासो 1 लोगोफोर नैबे आसिनिया 1 2 3 4 5 नैजों उल्था जाहैबाय आगदाजों उल्था नैबे आगसिनिफ्राय ओरै फैबाय लोगोफोर आसि फिसानिफ्राय नैबे आगदाजोंनिफ्राय नैबे आसि फिसानिफ्राय ओरै थांबाय लोगोफोर अब्ला आं दा नै आगसि आखाइजों खिन्थाग्रोनोसै नोंथांमोना लोगोफोरनि नैबे आसिनि गासैबो प्रेक्टिस आरोना दिनै नैबे आसिनि नैबे आसि गासैखौबो प्रेक्टिस खालामनाय आरोना लोगोफोरनि नैबेनिफ्राय लोगोफोर नैबे सिनिफ्राय नै ओरै लोगोफोर नैबे आसि फिसाया 1 आव नैबेयाव बिनि उनाव नैबे 2 आ नैबेयाव 3 आ ओमफ्राय नैबेयाव 4 आ नैबेयाव 5 आ नैबेयाव नै 1 2 3 4 5 नै बेयाव 5 जिसिम सौफैगोन आरोना लोगोफोर 5 आव 1 2 3 4 5 नै बेफोरबायदि आरोना लोगोफोर नै गावबागाव नै बे गावबागाव आरो नैफोरखौ बारनाङा आरोना लोगोफोर नैबेनिफ्राय 1 2 3 4 5 नैबेसिम 5 सिनिफ्राय जिसिम 5 आसियाबो नाय 1 निफ्राय एसिम 5 गावबागाव जायगायाव आरोना लोगोफोर नै बेफोरबायदि आरोना ओमफ्राय आरो थांफिनबावगोन लोगोफोर 1 2 3 4 5 4 3 2 नै बेफोरबायदि ओमफ्राय नैबेयाव 5 आव थांनाय नङा लोगोफोर नै बेफोरबायदि नैबे डिसिम थांफिनो आरोना लोगोफोर 2 सिम 1 सिम थांफिननाय नङा लोगोफोर ओरै फैनानै 1 2 3 4 5 निफ्राय 4 3 2 ओमफ्राय 1 सिम थांफिननाय नङा आरोना लोगोफोर 1 सिम थांफिननाय नङा 5 1 2 3 4 5 4 3 2 ओमफ्राय लगे नैनिफ्राय दामफिननांगोन ना लोगोफोरनो ओमफ्राय मोनसे बारबोखादो आरोना लोगोफोर नैबेसिम नालाय नैबे आसिया नैबे 2 आसिखौ बोखारनानै लगे 1 नैबे 1 आसिखौ नैबे आसि फिसा 1 खौ ओरै बोखादो आरोना बे फैबायना लोगो नैखौ बोखारनानै नैबे 2 आसिखौ बोखारनानै नैबे 1 खौ लगे नैबेनि जायगायाव नैबे 2 नि जायगायाव ओरै होफिनदो ओमफ्राय लगे आरो बेखौनो दामफिनदो आरो बेखौ बोखारलायदो लोगोफोर नैबे आसिखौ बोखारनानै ओरै बारायबोबाय थागोन आरोना लोगोफोर मोनसे बारायबोबाय थागोन आरोना लोगोफोर नैबेनिफ्राय ओरै फैबाय थागोन नैबेनो जाबाय नै लासै आं दामनो 1 2 3 4 5 4 3 2 सौफैबायना लोगो आरो बेखौनो 1 हमफिनलायदो 1 2 3 4 नै बेफोरबायदि आरोना लोगोफोर एसे गोसा दामबा ओरै दसेया नै बेफोरबायदि आरोना जेसे हागौ एसे दामलांबाय था लोगोफोर नोंथांमोना गोसा फार्स्टआव लासै दामग्रो लोगोफोर 1 by 1 टेक मोनसे लिमिटाव ना लोगोफोर गोसा लासै नङा मोनसे लिमिटावनो आरोना लोगोफोर लासै दामबा लासै खालाम गोसा दामबा गोसा लासै बारि जागोन एसे बारायना लानो साउन्डखौथ' गोसा दामबा गोसायै जालांसिगोन आरो नोंथांमोनाथ' फार्स्टआव गोसा जानाय नङा आसिया लोगोफोर बेनिखायनो लासै दामगोनांगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना ओरै बेबायदि दामगोनांगोन आरोना नोंथांमोना लासै फार्स्टआवथ' आसिया फैनाय नङाना आसिया
ओमफ्राय उनाव गोसा जालांबा रेडि जागोन आरो बेनि स्पिड खालामनो हागोन नोंथांमोना लोगोफोर नोंथांमोना बेसे हागौ एसे स्पिड खालामनो हालांगोन आरोना लासै फार्स्टआव दामजेननायाव लासै दामबानो जाबाय लोगोफोर बे आगसि आखाइना जोब्बाय लोगोफोर एबार आगदा आखाइनाबो एखेयानो 1 2 3 4 5 एखेयावनो दामदो नैनिफ्राय लोगोफोर नैबेनिफ्राय सिनिफ्राय दामबानो जाबाय नैबेनिफ्राय सि नालाय बेबो सि बेनिफ्रायनो दामलांबाय जाबाय एखे जालांगोन नै दहायनाबो नै वानखौ गारनानै थ्रु जोबदोंमोन नालाय बेफोरबायदि जागोन बेयावबो बेफोरबायदि जागोन आरोना लोगोफोर एसे उसुबिदा जादों लोगोफोर स्टेना बेजों बे आगदा आखाइजों नोंथांमोना 1 देखायनोसै दहायथ' खिन्थाखाबाय ना नैदि एखेयानो जागोन लोगोफोर आसियाल'सो सोलायगोन आरोना लोगोफोर नै एखेयानो दहाय दामनाय एखेयानो ओमफ्राय आसियाल'सो सोलायबाय नालाय उल्था बेलेग मोनगोन आरो नोंथांमोना आसिया सोलायबाय नालाय नैबेनिफ्राय दामसै आं लोगोफोर नैबेनिफ्राय एसेनिफ्राय दामथ'ला लोगोफोर एसे उसुबिदा जादों आरोना स्टेना आखाइ सहरनो नैबे एखेसो गासिबो एखे गोजा नालाय नैबेनिफ्रायनो दामना खिन्थासै आं नै गोसा दामबा ओरै जासिगोन दहायनि बायदि गोसा दामबा एखे आरो दा दहायनि बायदि एखे आरोना लोगोफोर एबार नोंथां बेखौ आं खिन्थाजोब्बाय लोगोफोर आगसि आखाइजोंबो आगदा आखाइजोंबो एखे आगसि आखाइजोंबो एखे नाथाय नैबे आसियाल'सो सोलायनाय जायो आरोना उल्था उल्थि मोनगोन आरोना जेनेबा नैबे आगदा आखाइना नैबे आसि फिसाया 5 जासिगोन 1 जासिगोन ओमफ्राय नैबे आगसि आखाइना नैबे आसि फिसाया 1 जासिगोन आरो अब्ला आं दा नोंथांमोन नायदो आखाइ फारनैजों दामना खिन्थानोसै लोगोफोर आखाइ फारनैजों माबायदि दामगोन एखेयानो जागोन नोंथांमोना फार्स्टआव आगसिजों दामग्रो आगसिनि उनाव आगदानिया जाबाथाय लोगोफोर जमा दामबानो जाबाय नोंथांमोना आगसिजोंबो आगसि आखाइजोंबो आगदा आखाइजोंबो जमा दामबानो जाबाय नै आरो ओमफ्राय गोसा जालांबा ओरै जासिगोन आरोना लासै नोंथांमोना बिदिनो दामग्रो फार्स्टआव लासै दामग्रो नङाबा नोंथांमोना ओरै जागोन आसिया ओरै जालांगोन आरोना लोगोफोर ओरै बेलेग जायगायाव सहैनो हागौ आरोना लोगोफोर फार्स्टआव गोसा दामबा बेनिखायनो नोंथांमोना 1 बाय 1 ओरैबो नायलाय ओरैबो दामबाय लासै दामलायबाय थाबानो जालांगोन आरो लोगोफोरा आसिया फार्स्ट टाइमाव गोसा दामनाङा नै ओरै थुफ्लांनो हागौ नोंथांमोना फार्स्ट टाइमाव गोसा दामबाथाय ओरै जालांनो हागौ आरोना लोगोफोर बेनिखायनो लासै दामबानो जाबाय एसे गोसा दामबा ओरैबायदि जासिगोन नाय आरोना लोगोफोर अब्ला लोगोफोर आं नोंथांमोननो दिनै बेखौनो खिन्थाबाय आरोना लोगोफोर आगसिनि नैबे आखाइनि प्रेक्टिस आसिनि गासिबो प्रेक्टिस बेफोर लोगोफोर नोंथांमोना लासै दामलांदो फार्स्टआव बिनि उनाव गोसा दाम खनसेनो गोसा दामना लोगोफोर खनसेनो गोसा दामबा हेलो मोलो जाजोबगोन आसिया बे गावबागाव जायगायाव गोलैनाय नङा लोगोफोर बेनिया नैबेयाव गोलैनो हागौ जेनेबा उल्था उल्थि गोलैजोबलांनो हागौ आरोना लोगोफोर नोंथांमोना गोसा दामबा बेनिखायनो लासै दाम बेसे हागौ एसे लासै दामबानो जाबाय फार्स्ट टाइमाव लोगोफोर बिनि उनाव गोसा दामलां लोगोफोर लासै अब्ला लोगोफोर आं नोंथांमोननि दिनै बेखौनो खिन्थाबाय आरोना लोगोफोर नेक्स्टआव फैलायसिगोन नैफोरबायदि लोगोफोर नैबे सार्टआव सारेगामा दामनाय सिगाङाव नोंथांमोना आखाइ फारसेनिल' खिन्थादोंमोन एबार नेक्स्टआव फैगोन आखाइ फारनैजोंबो दामनाय खनसेनो जमा दामनाय माबायदि दामगोन नोंथांमोना आं फारि खिन्थालांगोन लोगोफोरनि एसे खिन्थानां लोगोफोरनि नाय
लोगोफोर आं नोंथांमोननि दिनै बेखौनो खिन्थाबाय आरोना लोगोफोर जायफोरानोखि आंनि चेनेल गोदान एबा आंनि भिडिअखौ नायदों अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो लोगोसेनो घन्टा बाटनखौ थुना होदो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नोंथांमोन थाबैनो लोगो मोनफिनलायसिगोन लोगोफोर आं नोंथांमोननि बेखौनो नैबे आसिनिखौ दिनै खिन्थाबाय आरोना लोगोफोर एजिसो लोगोफोर नोंथांमोना सोलोंबानो लासै सोलोंबानो लासैनो फैलांखागोन लोगोफोर अब्ला लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनलायसिगोन